सम मोननायावनो एसे देलायनोसै आङो इखौ मोजां खानसै आं होमबा ना दे दावदैजों एवना जाहैनोसै सान्दुङा गोसाथार खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै मादैमोननाव मैगं लांफैदों आङो दावदैजों जानो मा मैगं होनोमोन ब्राह्मण ना ब्राह्मी खोथि फैनाय खाथियाव सोरबा बुदानो सिनाया नै इखौ खोथिनाय हायाव इखौनो होनो ब्राह्मी मैगं नै इखौनो खादो आङो गथ'फोरनो बुहुद मानसिफोरानो जाहोयो मेलेम फरा जानायनि ना मा होनलायो आं बाबो जाथाराखैहाय उन्दै गथ'फोरनो स्कुलाव फरायनायफोरनो इदिनो बिमाफोरा एवना जाहोनाय बुहुदखौनो नुयो आरो बुहुदानो सिनायाबो खनसे आं भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय मा मैगं इलाय आब' होनना सोंहरसोदो आरो ओमफ्राय इखौ ब्राह्मी मैगं होनो आरोना नै इखौ दा आङो दावदैजों एवनानै जाहैगोन ओमफ्राय खायसेफोरा घिउजों एवनानै होयो आरो गथ'फोरनो ना आंना बोराया एकदमबारे माने ब्राह्मीखौ इसानाव दावदैजों मोनजालांनानै दावदैजों एवनायासो गोथाव जायो इदि होनना होनबाय थानानै एकदमबारे इखौनो होनबाय थायो नों सानसेखालि एवना जाहोदोंमोननो दावदैजों इखौनो होनबाय थायो दा ओमफ्राय आंबो दिनैहाय लकेल दावदैजों एवना हैनोसै आरो न'निनो दैनाय दाउनि दावदैजों एवना हैगोन आं इसे मोनबानो जागोन आलु इसे होफानोसै हाग्रा फुना होबा मोजां रज'गोन ओमफ्राय टाइम गैया टाइमानो जाया माइ हाखांथोंसै माइ हाखांबा मालाय फुगोन इयो जाबायहाय नै संहैसो दे जानो आन्था जाबायना ना गोरानखौ बाथोन देनानै जानांगोन बरियानो दिनै हराव देनाया जा गोथाव जाखादों ओमफ्राय नै दायो आङो मादैमोननाव मैगं खानानै न'आवहा मोनफैबाय ओमफ्राय नै बेखौ जानो नागिरदों जोंनि आइजों बाबाजों लाबोना दोनफैदोंमोन मेथाइ जासुलिखा नालाय आङो एसे जानानै लानोसै बिनिफ्राय जा टेस्टि बाथोन देनांगौ दिनैहाय नै ना गोरान जा मोदोमखादों मोजांथार नै ना फिथिख्रि गोरान जि मोजांखा नैबेजों जा मोदोमखादों हराव देना जादोंमोन बेजों देनानै जागोन नै सामब्राम बिलाइ दायो आङो जानानै लाग्रोनोसै नोंबो जाफै मादै नोंबो जाफै आं एसे बुरजा जाया मेथाइया निंकिया साहा फुदुंदों दे होमबा नों साहाजों जा अमानि माइरं लाबोदो नै आंना बोराया अमानो संना होनांगोन ना दिखांनो हायाखै गिलिरथ' र' बेसे 50 किल' ओइखिना दोनगोन नामा वाव इसुङावसो लांगोन खोमा इसुङावसो लांगोन हो अमा फिसिनायाबो सहस नङा नंगौना लोगोफोर 50 किल' लाबोबाय थानांगौ माइरंखौनो होदो आं बोखारनि दंना गैया इसेबो गैला नामा नै इसेल'थारसै अमानि बेलेग मानसिनिया बेलेग अमानिया माथो खुलियाखैनो गोलाव सालानि माइरं ना सोखाना दोनाबा दाउआ खेबसे जोबो होदां सोनि नै बिथिंजा दालि गोदौगासिनो नै दालि संगासिनो दङ ओमफ्राय ब्राह्मी मैगं लाबोदों आङो मादैमोननिफ्राय दावदैजों जानो समान बानायनोसै ना एसे दोनजाबावगोन जाबाय इखिनिखौ बस्थायावनो दोनदो दा संखानांगोन ना आयौ गोलैनोसैमोन नै बेयो जाहैबाय दानि खाना लाबोनाया ब्राह्मी मैगङा दावदैखौ हरथ'आ नैबे दैया रानबासो हरगोन ना नै बेखिनिया रानगोथोंसै ओमफ्रायो दा हरसिगोन आरो ना दावदै होनानै नै बेबायदि जाबाय दैखौ रानखांनानै दावदैखौ हरबाय आरो ना सेफायनानै दावदै दैनै होनानै एवबाय इखौ नै बरियानो दायो बाथोन देनांसिगोन
ना गोरान बाथोन मोदोमफ्रुनो दहायनि गोलाव गोलाव सामब्रामखौ सुनानै गोलाव गोलाव सामब्राम बिलाइखौ सामब्राम गोजा पियास ओं ओमफ्राय इखो माने सुनानै ओमफ्राय बसना लाबाय आरोना ओमफ्राय नै बानलुबो होदों नै थाइनैसो ओमफ्रायो बिथिंजा नै ना गोरान एवनो थाखाय थाव इसे हरबाय ओरैनो मोनाखै मादारालाय मोनबाय मोनाखै गोदौआं गोदौआं दासो ओमफ्राय जोंहानि दावदैया जा बुरजा जाबाय नायलाय नायफैनाय दावदैखौ जाबाय थायोबा नोङो जि बुरजा जाखाबाय जि बुरजानो दैबोसे दङ दानि दै नै लांबाय दै से दै नै दै थाम दै ब्रै दै बा दै द' दै स्नि दै दाइन दै गु 9ता दङ ओमफ्राय आङो अमा आदार संगासिनो लोगोफोर मैया संनाया गैलानो जोंहाना दानि बस्थासे लाबबाय माने 50 किल' ना 50 किल' लाबनायखौ नै दायो संलायबाय खान्थासे नै गोदौआंदो अमा लाबाय नालाय उपाय गैया ओमफ्रायो दासो गोदौआंदो इयो नै मोनथ'वाखैनो फारसेथिंजा ओंखाम ओंख्रिबो संगासिनो दिनैहाय जोंहा बिराद गोथाव होनलाय ना बाथोन ना गोरान बाथोन ओमफ्रायो मा होनोमोन बेखौ ब्राह्मिजों दाउदै ओमफ्राय दालि मानैया गलांबाय मासेया दङ नै मासेया आयौ र' आदार होनो फैयाखै आङो आदारानो दासो संगासिनो दसे थाथ' दा मोनबाथाय होगोन र' थागोन हा एख' गैला बोरायनि जुता आंनि पानसु सुनानै होदों दिनैथ' माबाबो गेलेनो थांगोन बोराया बल गेलेनो फुटबल ना माबा फुटबल रानबाय होनबा नै गायना होनाया रज'बायना जा मोजां रज'खादों आरो दाखालि जा बुरजा खाबायना जोङो नै इनिखायनो खादो नै इदिनिफ्रायनो नैबे फांसे नै जि मोजां माबाना दंखायो फांसे खानसै आं माबा गांसे खानसै आं दे खाजुब एख' नङा रोदोमबावगोन ना मालाय नाङालै बारा बुरजा दंखायोआनो दुन्दिया बिलाइआ ओमफ्राय नै न'निखौ खादेरबाय आरो आङो मोदोमथो होननानै ओमफ्राय नों फुल गायनाया होननाय नायनो दाखालि फुल लाबोदोंमोन नै आंना बोराया नै गोमो कालारनिया गैयामोन आरोना गोमो कालारनि लाबोदो नै नै मोनसेया गुफुर ना नै गासिबो नों गायनाय नायो ओमफ्राय बै खावसेया थाखानाय नै थाखानाय नैयो पिंक कालारनि बारो आरोना नैयो इ थाखानाय आरो न'आव ओमफ्राय नैबेखौ आंनि बोराया गायदों ओमफ्राय आरो नैबो इबो थाखानायसो न'निनो थाखानाय ना ओमफ्राय आगोल जोङो आगसालियावसो दोनजोबोमोन आरो इफोर माखाखौ फुलखौ ओमफ्राय दायो इयाव लाबोजोब्बाय नै दायो नै सामब्राम बिलाइ न'निखौबो होनोसै ओमफ्राय नै ना गोरान बाथोनखौ देबाय नै थंगायावनो होबाय देनाया थबसियाव देलायासै जानो हासिगोन ओमफ्राय आं जानोसै दे ओरैबायदि आथुर जाबाय बियो ओंखाम जानो आयौ खेला दङ बोरायना दिनैहाय माबा मा होनो फुटबल ना खेला गेलेनो थांगोन बोराया ओंखायनो आथुर जादों बोरायखौ जाहोग्रोनोसै बिहा गेम गेलेनो थांनो आथुर जादों माने फुटबल गेलेनो थांनो नागिरदों ना फुटबलानो ना भलिबल फुटबल ओमफ्रायो जाहोग्रोबाय बोरायखौ नै जागासिनो जों उनावहा जानोसै ओइनो साबिया ओइनो इयाव नोङो आंखौ नायनाय ओइ सियाराव साबिया मोनद' बल गेलेनो थांदों आंनि बोराया दा मोनाबोगोन ना मा खालामनांगौनो नै आइ नायलाय माखौ दहनखो नायनो ओइनो गबोबाय इसे मोजां गोसोआ ओमफ्राय सानसेया बोरो हा नै दं दे आंसै नोङो र' नेथ'लाय
थांबाय बिसोरो खेला गेलेनो खानाया नायलाय आंना नै जाय ब्रुं ब्रुं जाजोब्बाय खाथुमना लाबाय थानानै सानसे खानायखौ एसे हनानै लाग्रोनोसै बांद्राय खाथुमना लाबाय थाबा खेंख्रा जानो नागिरो नै आंना ओमफ्राय खामानि मावनायाव खाथोबाबाबो जायाना दायो सम मोननायावनो नेल पलिश फोननोसै आङो आसुगुरखौ नै साफा खालामना लाखाबाय बिथिंजानिखौबो साफा खालामना लाखाबाय बिथिंजानिखौबो साफा खालामना लाखाबाय नै ओमफ्राय दायो बबे मोनसे कालारखौ फोनगोन जादों बबेखौ साबसिन नुयो मा इखौ नोंथ' खालि इदि कालारखौल' फोननो हायो इखौसो फोनगोन आं दिनैहाय मार गोबाव जाबाय आं फोनिया सम मोननायावनो एसे देलायनोसै आङो बिराद गोबाव जाबायमोन आं फोनिया ओमफ्राय फोनबाय आं नै दानो गुगाफिनगोन बियो आंना साननै सानथामावनो थोरसि सुबाय थाबाथाय माने गुगालाङो आरोना ओंखायनो बारा फोनबाङा आङो एसे फट' उथिनो थाखाय देलायनोसै आङो नेयाव नायनानै फोनसै फट' एसे दिखांनोसै बेलासि जानायनि फट' मोननैसो उथिनानै ओमफ्राय आङो भिडिअ एडिटिं खालामनोसै आरोना इसेल' फोनबाय आङो बुरजा फोना स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायो नोंथांमोनखौ आङो आंनि गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो